Hello guys फुङावनो आबौ आबैमोननि न'आव थांनाङा बेवहाय ना बोहैगोन जों ना फुख्रि दं नालाय बिसिनाव थांनोसै जोङो ओंखाम एसे जानानै थांसै दानो सफैबाय आमाइमोननि न'आव आबैमोननि न'आव हा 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 थान्दाथार गोजांबो जालायबायसो बेनो बिसोरनि न'आ हा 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 आयदा ओंखाम एसे जालायलायनानै फैबावबाय जोङो नैबे आबौ नैबे आमाइ नैबे आनै ना बोनो फैबाय मानि प्लान बेनोसै हाबनो नागिरबाय बाल्थिं ओरैहाय नैबाव दोनफैयो माखासेखौ बेखौ बोनो हाया ओइ दरसेयावसो लामायानो आयै बाबरे जंगल जाजोब्बाय जाय खमला बागान बिराद दंमोन हाया गयहाय लामायाबो नै रानबाय दैया एसे फुख्रिया बेनो जिबौ गैला नामा दानालाय दाख्लैसो जिबौ दं जिबौ दंदायानोथ' बे खोस्लिफाना गोनांखायसो आगय बांसिन थायोमोन जिबौआ लांदां जाबायना दा नामाथ' मेरला दं दा मोनालै गाखोनोसै नागिरा गिदिर नालाय दैया देनां रानबा फै नै बिसोरो बेयाव दै रानबासो मोनगोन होमबा आंबो ना बोनो माबा खानो दैया बिराद गुसुदां दै जमा थानाय ना नोगोर गुसु जाखागोन गोजोंना खानो जायाखै ना बोजेनबाय ना गिदिर मोनगोन होनदों मा ओंख्रि संखो नोगोर गुसु माथो दैया आयौ हनै जि दङ ना मावाया आयो नोंना साज्रां जाथारो एसे बोखो बाबाना ओरैना आं हरैसो थांनांगौमोनलै बारलां हायो नोङो बोखो बियो आयौ मा माइ एब्र'खोथाय लाबो हनै होनबालाय सानै नङाबा जाखाया ना मावाया सिबायसो फैदों नैबेजोंना आयौ माथो जाब्राङासो नारस'फिननांगोन बायदि माबासो बुङो नोगोर गुसुखा ना गिदिर फैदोंलै हनै र' हाब्रु फैबायलै खुरैसो लाबोनांगौमोन आंसो बे मावाखौ हखांनो र' बैखौ हमहरगोन आं बास आयौ हाबसा ओरैबो बेखौ खबायाव सोनोनो खबायाव सोनांगौनो बेखौ सुनो मोजांनो आनि जुनो होननायखाय माथाम
นึ่งทางนึงนะ guys नै नुवासै मावा दं एसे गिदिर फैदों ओंखायनोथ' नैनिफ्राय बोदो बेखौ बोलाय एसे बोलांनाय औवाया नों मावासै सुस्रा हरनाय बेखौ जि बुरजा लांना फैदों एवहै गोदो मावाखौसो ना मावासो फैदों बिराद मोजां फिदिं नांगौल' ओरैल' जाम जाम नै मा ना मावाया माखौ फुख्लाबायखो ओमफ्राय नोंहा गोदाव सोरावनो आंनि आथिङावनो एब्रेजोबथारदों दहायनो थाबायनायावनो ओरै लांफिननांगौ दै रानबा ना मावा लावदोंआखौ लेंहरनांगौ गोथाव जा कमन काट फैबाय हनै मासे गैयालै हारसिंसो नुदां mana Pak salah batuknya groskop ini jenis katla sedang dia tawa dang biyo जानो देरबासो ना मेजेम जाबासो नै फिथिख्रि फैलायबावबायसो खबाइसो जांजांबाय आदा खबाइ ना गोरिसो मोनदां खलखब मोनलायलायनाय खोनादां गोसोखांबाय ना गोरिबाथ' मोनखाया आयौ र' आं हरै थांथारनि हादों मालाय र' नैबेसो मोनबाय ओइ बाबाया थाब फायखन रायलै गास बोखांबाय एसे ना मावा हमनाया होख्लायथारदों नै एसे मोनबाय सुदो बेखौ सुना लाबोदो नै बे कमन काट ग्रास काप अयथासार ना मावा दङ फाग्लासो ना गिदिरनि देरनाया नै एकदे मेगनावसो हाबलायथारदों आय जा गुसु हाब्रुआ आय दै रानबा गोग्रोम फैदोब्रा देनजार गिदिर जाबायलै थिखोनो हानो नागिरलायाखिसै जुथुमबाय थांसै बैखौ बोख्लायफिननांगौमोन मासे मोनदोंना आं लादों औ हाब्रुआव एब्रेजोबो ना गोरिया ना निस्लाखौथ' मोनखाया मेंगुलायबायसो 1 घन्टासो जाबाय दा ना बोनाया ओंखामसो उखैलायबाय जंगल नुजोब्बायना लामाखौ खमाया नै बिसिनावसो दंमोनलै औ मानसि सासुंखाय नोंसिनाव दंदां दाबो दे खोख्लिं ओइ खर'सो थुबाय साला बिलाय ना मावा दाथो एफा बुरजा बोबावनांगौ जाखो मा ना राननाय जाखो दैया दै बोनोनो लाङो नामा मखौ फोराननांगौ ना गिदिरा फोरानजायो सोरबा ना मावाखौसो लांगोन बेखौ बयबो जानांगौ बेखौ बयबो जाना जानोसैब्रा दा सान्द्रि लाबोदो मा जादों खोथा फुलाबायदां आंहा फुलायाखैलै ओरैनो एसेल' मोखां फुगारदोंमोन आं हा नांनाया सान्द्रि लाबो गाइस ना एवनाय जानो आबैजों एवदांनो एवनायानो एवा दैजों फोमोनगोन आरो दैजों दुन्दिया सामब्राम लाबोखाबाय जानो जाहैदों एवनानै होलांसै आं जोंबो थांसै ओमफ्राय जाबाय मोनहांहां ना रुनाय
गोथाव जागोन बायदि मोनबायलां गोथाव गोथाव संथारो आं एखमबा रावबो गैयाब्ला संनानै जानांगौ जायोना हारसिङै ओंखायनो नै बिसोरनावबो संबाय आङो गोथाव जासिगोनबाय जों मोनखांबाथाय थांसै ओंखाम उखैनाया हामला मोनहां जाथारबाय नै ग्रेभिसो जायो ग्रेभिसो जायो नामा संख्रि एसे खम जादोंमोन एसे खरदों खांसै खांजासिगोन ग्रेभि मोनबाय थांसै लाबाय नै मोनबाय गारियाव लानोसै गस्लाखौ सोनोसैसोलै हाला गरम मोनबाय थौ थांसै गाबोन थांसै माया गारियाव र' आलायसै बेयाव बैयाव सोदो खमला जाबाय नोङो आसोला बैखौ आलायग्रोदो दे सिङाव गाइस थांनोसै